Mumbai and Namaskar everyone. I am Pinky Basundari, your Miss Universe Assam 2026. आरो दिनैहाय जोंना नेशनेल कस्ट्यूमनि श'आ जोब्बाय आसा खालामो गासिबो नोंथांमोना आंनि पारफरमेन्सखौ मोजां मोनदों होननानै आरो लोगोसेनो आंनि जोंनिया बिराद टाफमोन दिनैहाय आङो जे आंनि ड्रिम स्टेजआव फैनानै बिदि पारफर्म खालामनो मोनदों गावनि गोसोजों आरो नोंथांमोननि सापर्टजों आङो गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनो सानो G'day Ohomor Raizo. Thank you so much for always supporting me and being my constant support. Saya berani jadi fungzani sekarang ini masih video banan cerita video ko malah kan hai mincia. Ang sekat bay mukhang bersuah ke ang mukhang suya ke bawa video ko banai ke rena bay. Bateria benar aja jangan teman update. आं मैया मोनायाव नेनो हायाखिसै श'खौ चिरांनि उथ्रिसारसिम मन्दिराव दासिमबो बेरामखौ फाहामनाय हाबाफारिया जागासिनो दङ जेरै नोंनि खिला मालावनाय ओमफ्राय लिभारनि समस्या मोदोम बुनाय आथिं आखाइ आलौनाय सानाय बार गाज्रि लोगो मोननाय गथ' जोनोम होनो हायै एबा गथ' मोनैनि समस्या उन्दैफोरनि खर' गावनाय सोरबा देवसिगिरि जानो नागिरनाय फाहामनो हायै खारलाबायनो नागिरग्रा रोनावलाबायग्रा नागिरग्रा माने बहुत बायदि रोखोमनि समस्या न'खरनि जेंना गथ' गथाय फरायनायनि जेंना साख्रि बाख्रिनि जेंना न'खराव बिसि फिसायनि जेंना बिभिन्न रोखोमनि संसारनि बेमारखौ दिनै फाहामगासिनो दङ आरो गोबां प्रुफ दिनै बिनि आखायाव दंसै गथिखे नोंथांमोननो बे न'खराव जुदि बेफोरबायदि बायदि रोखोम बेरामजों नों भुगिनानै दङब्ला आंनि बे स्क्रिनाव होबाय थानाय नाम्बारावहाय कल खालामनानै नोंथाङा जगाजग खालामबानो जाबाय आरो नोंथांनाव मा बेराम जादों बेखौ नों बिथांनो फोरमायहरनानै नोंथांनि बेरामखौ फाहामनानै लाबानो जाबाय आङो स्क्रिनाव नाम्बारखौ होबाय थादों बेनो जाबाय मा चिरां जिल्लानि सिङाव थानाय उथ्रिसार शिब मन्दिर नोंथांमोना इमिडियेट जगाजग खालामनानै नोंनि देहानि बेमारखौ फाहामनानै लाबानो जाबाय जे नोंथाङा गोबां रोखोमनि डक्टरफोर हमबाय नाथाय दिनैसिमबो हामाखैबा इमिडियेट कल खालामनानै फाहामथाय लादो पिंकी बसुमतारी बिनि आपडेट फैबाय पिंकी बसुमतारीया नोंथांमोना नुदों दासान्दि बिथाङा जेनाखि मिस इउनिभार्स मिस इन्डियानि थाखाय बिथांमोननि श'आ जागासिनो दंमोन आरो कम्पिटिसना दासिमबो जोबाखैमोन बिथाङा फाइनाल राउन्डआव सौहैबाय दा फाइनाल राउन्डआव सोर देरहागोन बेखौ दिनैसिमबो माने फाइनाल जाथ'वाखै दा बेनिनो मोननैसो फिसा फिसा बान्थाफोर बेखौ होनाय जाबाय आरो बेवहाय जों नुबाय कि पिंकी बसुमतारीया जोंनि आसामनिफ्राय बिथाङा बेस्ट नेशनेल कास्टम हिसाबै देरहानो हाबाय आरो बिथांनिसिम साबायखर जासिदों मानोना हयथ' बिथांनो गोबां मानसिफ्रा भटखौ होआखै खिन्थु फाइनालाव मा जागोन मिथिया प्राय गोबां मानसिफ्रानो भटखौ होदों आं बिथांनि इन्सटाग्रामाव हाबनानै नायदों ओमफ्राय नोंथाङा नुगोन आरोखि ना दा बाथ्राया जाहैबाय मा रायजो नोंथांमोन बिथां गोबां माखासे बादायारिफोरनि गेजेराव सोरबाया मोननै सोरबाया मोनथाम बेबायदि बान्था मोनबाय नाथाय थेवब्लाबो जोंना मिस पिंकी बसुमतारीया माने बेस्ट नेशनेल कास्टमखौहाय मोनफुंनो हाबाय बिथांनि दिन्थिफुंनायनि गेजेरजों बिथाङा नोंथांमोना नुखादों माने नेशनेल कास्टम हिसाबै बिथाङा मा दिन्थिदोंमोन जोंनि माखासे हारिनि ट्रेडिशनेल माखासे गाननाय जोमनायफोरखौ लानानै आरो आसामनि वान हर्न माने राइन'खौबो बिथाङा लाफानाय जादोंमोन लोगोसे सिखिरि लादों आरो बिथाङा माने दाहाल थुंग्रि बेखौबो बिथाङा श' खालामनाय जादोंमोन दा एसे बर' फिसा हिसाबै आरो आसामनिफ्राय बे मिस बिनानावा देरहासार जानो हाबाय मिजिंथिदों बिथाङा जुदि आरो फाइनाल लास्ट स्टेजावहाय फाइनालाव निसय देरहाना फैनो हायो आसाम आरो बिटिसि बा जोंनि बड'लेण्डखौ मुं खालामना लाबोनो हाथों आं बेखौनो खावलायबाय आं दाखालिबो भिडिअ होनाय जाखादोंमोन आं बेवहाय गोबां माखासे मानसिफोरनि बाथ्रा लानानै कमेन्ट लानानै जे बिथांनो मानि थाखाय भट होआ मानि थाखाय होयो आरो बेखौ लानानै गोबां बिथांनि भिडिअ क्लिपखौ आं लानानै आं बाथ्रा बुंदोंमोन गोबां मानसिया दुखु मोननानै गोबां मानसिया होआखै थेवब्लाबो आं एसे बर' हिसाबै आं होनाय जाबाय आं नोंथांमोननो फेसबुकआवबो आं शेयार खालामना होखादों आंनि प्रफाइलावहाय आरो नोंथांमोनखौ खावलायदोंमोन थ' जिखियानो जाया मानो रायजो राजा नोंथांमोन नेनोसै फाइनाल रिजाल्टआ माब्ला जायो बिथाङा दा फाइनालाव सौहैबाय थेवब्लाबो फिसा मोनसे एवार्डखौ बिथाङा मोननो हाबाय जोंनि थाखाय बे फिसा नङा आरो बेसेबांबा गिदिर खारन नेशनेल बेस्ट नेशनेल कास्टम देरहानो हानाया गोरलै बाथ्रा नङा आरोना बे ओंखायनो जों जेब्लायबो माने नोंनि डिटारमिनेसना आरो नोंनि फकासा जुदि जेब्लायबो दिदोमथि गोनांब्ला
नों जेखि खामानि मावा नों बे खामानियाव साक्सेस जाखागोन आरोखि दा जों बेफोरनि थाखाय जों जेब्लायबो माने खामानिफोरखौ मावनांगौ आरो लानांगौ आरोखि स' नोंथांमोना आं बेखिनि आपडेटखौ दिनै बे फुंजानि मोखां सुवाबालानोब्लाबो आं होनाय जाबाय आरोखि